गाबोन आं नङा सोरबा ओंखारबाबो बेखौ बुंखागोन ना इउपिपिएलआ जेबो खहा जाया जेबो खहा जाया नायलाय मा रखम खहा जागोन नायलाय सोर बेलाय बुंग्रायालाय खहा जाया होननानै डिसेम्बराव नायलाय मा रखम दैनि बानाया बोहैगोन इउपिपिएलआ खहा जाया सोर बुंदों बेखौ लाना फै आंनि खाथियाव जाहोना बेनो जे रायजोआ सानदों जे सरकार थासेयावबो गोगोम खुंथाय बोलो थासेयावबो मानो माने जगदान जायैखो बिपिएफआव रायजोफोरनि गेजेराव हयथ' एसे साननाया बाय उगुल थुगुल जादों थ' बाथ्राया जेबो गैया इउपिपिएलनि जिथु रायजोफोरनो होनाय जिथु माने बाथ्रा होनाय गामियाव जौगाखांनायनि माखासे बिथांमोना बाथ्रा दंमोन बेखिनिया जाफुङाखै थ' बेनिखायनो आंबो सानबाय मा जे जुदि इउपिपिएलआ जेबोखौनो मावनो हायाखैबा थ' माथो आरो बेयाव जों रायजोनि सेवा खालामनोसो फैदों नङा होमबा रायजोनिनो जुदि मोजाङै सेवा खालामनो हायाबा खाखनाव थानाय सरकारा थ' बे सरकाराव थानानै मा गतिके हाग्रामाखौनो जिथु रायजोफोरा आरो नागिरफिनदों आरो गामि गामि हाग्रामा सारनि आरो बिपिएफ नङा होमबा बे बिपिएफनि जिथु धौ सोलिदों गामि गामि हाबनानै जों सोंनानै नायोबा रायजोफोरखौ गैया इउपिपिएल सरकारा जेबो मावनो हायाखै जोंनो हाग्रामा सारखौ नांफिनगौ इउपिपिएल सरकारखौ जोंनो नांला बिदि होननानै बुङो अब्ला रायजोनि गांनाय उखैनायखौ बिथांमोना सुफुंनो हायाखै निस्सय नंगौना नङा बाथ्राया बिदिसो जादों थ' बेनिखायनो आंबो डिसिसन लाबाय मा जे बिपिएफखौनो दोलोखौ आकृष्ट जानानै आंबो दोलोआव जगदान जाफैबाय राजनितियाव नोङो फावखा फोनलायनाया जाखायो बेखौ बे खिन्थु अरिजिनेलि जेरैबायदि इउपिपिएलआ बुंदोंमोन जे गामि गामि हाबनानै माने बिटिआर चिफआ गामि गामि हाबनानै गामिनि दुखु खैफोद खबर लाहैगोन खिन्थु खबर लानायखौ नुवासै बिटिआर चिफ बिथांखौ थ' बेनिखायनो बिसोरो ओरैनो खुगायाव बाथ्राखौ बारा बुङो खिन्थु मावनायाव एसे खम नुयो आरो माने बारा बुङो बिथांमोना इउपिपिएल दोलोआ लस जाया बेखौथ' बुंखायो गाबोन आं नङा सोरबा ओंखारबाबो बेखौ बुंखागोन ना इउपिपिएलआ जेबो खहा जाया नायलाय मा रखम खहा जागोन नायलाय सोर बेलाय बुंग्रायालाय खहा जाया होननानै डिसेम्बराव नायलाय मा रखम दैनि बानाया बोहैगोन इउपिपिएलआ खहा जाया सोर बुंदों बेखौ लाना फै आंनि खाथियाव